खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरसालिया जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों गुवाहाटी नोगोरमानि शंकरदेव कलाक्षेत्रआव जागासिनो दङ। दा बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय गोबां डेलिगेट्सफ्रा फैनानै बाहागो लादों आरो बर' कसारी काउन्सिल UBPO आरो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रा फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। बर' हारिनि जौगानायनि जि जारिमिन, बर' हारिनि सोमावसारनायनि जि जारिमिन, बेवहाय गोबां आफादफोरनि गोबां कन्ट्रिबिउसन दङ। दा दिनै बर' कसारी जि काउन्सिल दानाय जादों, बिनि थाखाय UBPOआ खामानि मावबोदों आरो बर' कसारी काउन्सिल BTR एखे माने खनसेयावनो 2020आव एकर्डआ जादों आरो बिनि उनाव दायो बड'लेण्डनि बाहेराव जिखिनि बर' गामिफोर दङ, बेखिनियाव लानानै बे काउन्सिला जोनोम जादों आरो बे काउन्सिलाव जिखिनि जोङो पावार फांसनफोरखौ मोननो हादों, बेजों बर' हारिनि सोरगिदिं जौगानायनि खामानिफोरखौ मावनांगोन। दा बेनि थाखायनो जोङो बयबो खौसेयै जोङो साननांगोन आरो मावनांगोन। बर' हारिया थांनाय 40 बोसोराव गोबां रोखोमनि सोमावसारबोदों, बायदिसिना थासारिजों मोगा-मोगि जादों, गोबां सुबुङा मुंख्लंबो जादों। दा दिनै बे गासैबो थासारिखौ बुजिनानै नैबे समाव हारि दानायनि मोनसे एजेन्डाखौ जोङो लानानै थांनांगोन। दा बेनि थाखायनो UBPOनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं खावलायो जे बिथांमोननि डेलिगेट सेसनाव बे ओनसोलफ्राव जिफोर जोंहा बर' फिसाफोर रायजो जानानै दङ, बिथांमोननि रांखान्थि, बिथांमोननि सोलोंथाइ, बिथांमोननि समाजखान्थि गासैबो बिथिंफोराव खामानि मावनो थाखाय आवगायबोयोबा मोजां। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेफोर ओनसोलफ्राव खामानि मावगासिनो दङ गोदो गोदायनिफ्रायनो। बर' थुनलाइ आफादाबो मावगासिनो दङ। दा बर'नि जायफोर आफादफोर खौसे जानानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं बयखौबो खावलायो। नोंथाङा मा फोरमायगोन? बेखौ लानानै जोङो सावरायगासिनो दङ। जोंनियाव बेबायदि जेबो दाबो जोङो पलिसि जों लायाखै, बिथांमोना बुंनाय बाथ्रा। नाथाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय जे जोङो बाहेरनिया मोननाय नङा, सिंनिया बाहेरायाव मोननाय नङा, बेबायदि जेबो जों लायाखै। खोथाया जाहैबाय मा जे बर' बिजोङाव जेबो उसुबिदा गैया, नाथाय गुबुन बिजोंफ्रावबो जेला जेनेरेलाइज खालामनानै होयो, माखासे ओनसोलनि मानसिफ्रा कम्पिट खालामनो हाया। दा नंखायनो जों जोबोद कसियासलि बेखौ नायनांगोन, बोरै खालामोबा जोंनि मानसिया लाब जागोन जाया, बेखौ नायै नायैसो जों आवगायनांगोन। दा नंखायनो जिफोर जेनेरेलाइज पलिसि आसामनि, बेजों जोङो साननानै जोङो हानाय नङा, मानोना दाबो जोङो एसे फावसायनानै दङ। ओंखायनो बेखौ जोङो गोबां जिनिसखौ कम्पेयार खालामजाया। दा दिनैनि समाव जोंनि इडुकेसन पलिसिया जोबोद स्ट्रं, जों बेखौ लानानै आवगायगासिनो दङ। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि जायनाखि इन्टारनेशनेल अडिट'रियाम हल, बेजों लोगोसे बिनि खाथियाव थानाय जायनाखि फिल्ड, बेवहाय एक्जिबिसन लोगोसे जोंनि परम्परा जायनाखि जानाय लोंनाय, बिनि सायाव गासिबो बिथिङाव अर्गेनाइज खालामनानै मैयानिफ्राय जायनाखि नाजानाय, दिनैनिफ्राय गिबि हाबाफारि, मैयानिफ्राय नाजानाय माने जोङो मैया मावफुंजोबनो हादों, दिनै बेखावजोब्बाय। गिबियावनो जोंनि मानगोनां प्रधान बर'आ बिथाङा जोंनि गाहाय जायनाखि गेट पेन्डेल, बिथाङा बेखावदों फुङावनो। बेनिफ्राय स्वच्छ भारतनि अभियान जों खालामनो हाबाय। आरो बे समाव जितु दिनैनि जितु गुवाहाटीयाव खुंनाय, बेजों मा मोनसे मोजां खौरां मोनगोन आरो बेनि गेजेरजों रायजो राजाफोरनि थाखाय मा थांखि लागोन? बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोनोम मोननायनि उनाव बोसोरसे खावसे थांबाय, बोसोरनैयाव आगान सुरदों। जोङो काउन्सिला मोननै बाजेट प्रभिजननि रांखौ जोङो मोनसेखौ मोनजोब्बाय, जों बाहायजोबनोबो हाबाय। आरो मोनसे जों दा बयनो मोनगोन, जोंनि जायनाखि मिनिस्टार बसुमतारीनि जायनाखि दैदेननाय, जोंनि CM सारनि जायनाखि दैदेननाय, जोङो गिबियावनो मिनिमाम जायनाखि गभर्नमेन्ट, मेक्सिमाम जायनाखि गभर्नेन्स, जोङो ट्रेन्सपारेन्सिया बोरैहाय जोंनि गेजेराव थायो, काउन्सिलाव थायो, बेखौनो जों गुरुत्व होसिननानै सारा बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जोङो मोनसे जायनाखि सरकार, जा मोनसे अथरिटि, सरकारनियाव जोङो मिनिमाम मोनसे गभर्नमेन्ट, मेक्सिमाम जानाय गभर्नेन्स, ट्रेन्सपारेन्सिखौनो टप प्रायरिटि लाखिनानै जों आवगायलांदों। जों सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावबाय। जोङो स्कुलफोरनो, जे स्कुलाव माने सासेल' फोरोंगिरि, जे स्कुलाव दरकार, जों ग्रान्टनि होदों। जोङो स्कुलनि गोबां बाउन्डारि वाल, इनफ्रास्ट्राक्चार
बा न'खौ जों लुफुंनो हादों बेफोरनि अनगायैबो जोङो सोलोंसा बिथांमोननो जोङो स्कलारशिप बायदि वान टाइम मोनसे इनसेन्टिभ होनो जों सानदों एजुकेशन एवारनेस खालामनो जोंनि जायनाखि NEP 2020 आसामाव जाबायदि खारदों बेखौ जोङो मोनसे फोथायनायजों जोंनि काउन्सिलाबो जोङो NEPखौ बोरैहाय जाफुंसार होनो खालामनो जोंनि जायनाखि NEP 2020 आसामाव जाबायदि खारदों बेखौ जोङो मोनसे फोथायनायजों जोंनि काउन्सिलाबो जोङो NEPखौ बोरैहाय जाफुंसार होनो हायो जोंनि बर' समाव जिहेतु जों काउन्सिलखौ जिबायदि जानांगौमोन बेबायदि जायैनि थाखाय माखासे दानिफ्रायनो जिहेतु काउन्सिला गोदानै जोनोम मोनदों 2021 मायथाइनि 24 फेब्रुवारियाव काउन्सिला जोनोम मोनदों जोनोम मोनखांनायनि उनाव आसाम सरकारनि जायनाखि आथिखालनि ट्राइबेल एफेयार्स जायनाखि डिपार्टमेन्टनि जायनाखि मन्त्रि डक्टर रन उस्पेगु आथिखालनि जायनाखि गोख्रों मन्त्रि बर' फिसाफोरखौ मोजां मोनग्रा डक्टर रन उस्पेगुनि दैदेननाय बिथांनि जायनाखि परामर्शआव जों बर' बिजोंनि जायनाखि जेंना जों मोनफा मोनफा मावलांनो जों नाजाबाय थादों जोंहा सेपारेट डाइरेक्टर दङ सेपारेट डाइरेक्टरा गोबां खामानि मावनो आखायाव लाबाय जोंनि काउन्सिला सेपारेट डाइरेक्टरजों लाफानानै बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद खौसेथि बर' सुबुं आफादजों जोङो सावरायनानै जोंनि बर' जेंनाफोरखौ जों मावफुंनो आखायाव लादों जोङो फोथायनाय दङ गोदान बाजेटआव एसे जों बुरजा रां मोनोब्ला बेफोर जेंनाफोरखौ जों सहजै मावफुंजोबनो हागोन गोजोन्थों